हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायग्रोबाय। दा बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों गिबियाव सावगारिखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो। दा बेयाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोना भारतनि मोनसे गोदान जारिमिन, जाय जारिमिनखौ नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ। बे जाहैबाय भारतआ मोनसे जोबोद गिदिरथार हाबाफारि जाफुंसारनाय जादों। दा बे जाहैबाय टुनेल रड, आरो बेखौ जादों अटल टुनेल रड होननानै बुंनाय जादों। बे नोंथांमोनहा बेनि सोमोन्दैनो गासैबो डिटेल्सै मिथिनो मोननाय जागोन। जायफोरा खौरां मिथिनो लुबैदों बिथांमोननि थाखायबो बियो मोजां, आरो जायफोरा एग्जाम जिरायगोन बिथांमोननि थाखाय बे कारेन्ट एफेयार्स हिसाबै जोबोद इम्परटेन्ट जागोन, आरो बेनिफ्राय मोनसे नङा मोनसे कुइसन फैथारगोन। दा फैदो फारि फारि नायलांदिनि। दा भारतनि बे गोदान जारिमिनानो जादों टुनेल रड एबा सिंनि लामा बेखेवनाय। बर'आव आं ओरैनो सिंनि लामा होनना बुंनाय। दा बियो दा 3000 मिटार गोजौआव थानाय मुलुगनिनो बयनिख्रुइबो लावसिन टुनेल जाबाय होनदों। 3000 मिटार गोजौआव थानाय हिसाबैसो दे, नाथाय बिनिफ्राय गोबां लावसिन दङ, बेखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअआवनो खिन्थागोन। मुलुगाव बबेया लावसिन ओरैनो सरासनस्रायै, नाथाय नैबेयो ओरैबायदि जौथाय 3000 मिटार गोजौआव थानाय मोनसे लामा आरो बेयो। दा बिनिफ्राय गुदि खिथा गासैखौबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारि फारि। दा भारतनि हिमाचल प्रदेशआव थानाय रथां मुंनि जायगायाव बेखौ बेखेवदों मुलुगनि लावसिन टुनेल हिसाबै। माने दहाय बुंनाय बायदि 3000 मिटार गोजौआव थानाय। बेनिफ्राय दिनै 3 अक्ट'बर खालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेखौ बेखेवनानै होदों, नोंथांमोना सावगारि नुदों। दा बे बेखेवनायजों लोगो लोगोनो बेजों बास खारहोनाय बा पाब्लिक गारिबो खारहोनाय जागोन। दा बेनि थाखायनो बेयाव नोंथांमोनाबो सावगारियाव नुनाय बायदियै बासबो बेखेवखानानै होनाय जादों आरो हान्थिनायनि लामानि थाखाय। दा बेयो मोनसे राजा लामा, माने हाइवे, आरो बेयो ले मुंनि जायगानिफ्राय मानालिसिम थांगोन होनदों। बेनि लावथाया 9.02 किल'मिटार। बेनिफ्राय बेयो मोननै थांलाय फैनाय माने 2 लेन्स लामा, आरो गुवारै 10 मिटार्स होनदों। मोननैबो थांनाय आरो फैनाय मोननैनि जयै 10 मिटार्स जागोन आरो बेनिफ्राय मोनसेयाव 10 मिटार जागोन बेयो। बेनिफ्राय नुगोन फारियै बेखौ लुफुंदों बर्डार रड अर्गेनाइजेसना। मख'जाथावदि बिखौ 1980 मायथाइनि 28 जुनावनो जागायदोंमोन होनदों। बेनिफ्राय नाथाय गोबांथार जेंनानि थाखाय बे जाफुङाखैमोन। बेनिफ्राय 2020 मायथाइनि दिनैनि सान एबा 3 अक्ट'बर खालि बियो महर मोनफैबाय। बे लामाखौ आगुनि गाहाय मन्थ्रि अटल बिहारि बाजपेयीनि मुङै दोननाय जादों, बेखायनो अटल टुनेल जादों। बेयो जोबोद गोसो होनो गोनां बाथ्रा। बेनिफ्राय नुगोन जारिमिन बादिब्ला बेयो बै समावनो, माने गोबां बोसोर सिगांनि समावहायनो बै ओनसोलाव थानाय थागिबिफोरनि थाखाय लामानि खोथाखौ गोबां सिगाङावनो सानग्रोनाय जादोंमोन। आरो बेनिनो उदाहरन हिसाबै दा मरेभियान मिशन मुंनि मोनसे मिशना बेखौ टुनेल रड बानायनायनि खोथा बै समावनो सानदोंमोन होनदों, बेसेबा बोसोर सिगाङावनो। दा बिनिनो उनाव 1960 मायथाइयाव गाहाय मन्थ्रि जवाहरलाल नेहुरुआ बेयाव र'प वे एबा दिरुंनि लामाखौ बानायनो साननाय जादोंमोनलायनो। उनावहाय नाथाय अटल बिहारि बाजपेयीया बिथाङा गावनि समाव मावफुंनो बेखौ थिरांथा लादोंमोन, आरो जोबथारनायाव दिनै बे जाफुंबाय आरो। दा बेयो गाहायै पिरपान्जाल हाजोलारियाव, माने पिरपान्जाल रेन्जआव बेयो गोग्लैगोन होनदों, जाय हिमालयनि मोनसे बाहागो। दा बे हाजोनि मुङाबो बेखौ गोसोआव लानो नांगोन। दा बेनिफ्राय फैदो फारि फारि नायलांदिनि दानिया बेजोंनो सोमोन्दो थानाय माखासे जे मुलुगनि बयनिख्रुइबो लावसिन टुनेल रडा जाहैबाय होनदों नरवेआव दङ। नरवेनि लेरडार, बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन, 24.51 किल'मिटार। बेनिफ्राय सेकेन्डआव दङ जापानाव दङ येमाति टुनेल। बेनिफ्राय थार्डआव दङ चाइनायाव। बेनिफ्राय फर्थआव दङ चाइनायाव। बेनिफ्राय 5आव दं सुइजारलेण्डआव। बेनिफ्राय 6 हिसाबै दङ तुर्की। बेनिफ्राय 7 पजिसनाव नरवेआव, आरो 8 पजिसनाव अस्ट्रिया। बेनिफ्राय 9 पजिसनाव चाइना, आरो बेनि अनगायैबो गाहायाव गोबांथार दंबावो, बेफोरखौ नांथ'ला। एग्जामाव जायफोरनि थाखाय गोनांथार बे जाहैबाय फार्स्ट, सेकेन्ड, बेनिफ्राय थार्ड, बे मोनथामखिनिखौ गोसोआव लाबानो जाबाय। आरो दिनैनि जायनाखि बेखौनो बियो गोनांथार जानानै फैगोन आरो। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।